जों बेहाय माने भिडिअ बानायगोन आरोना लोंखांबाय ओरैजा सुट नै गाइस लोंनोबा फाग्लाफ्रा गरमबा बिदिसो उन्दुनानै थाजोबो आरो कारगिल फंबायमोन बयलार फंबायमोन जोंनि गामि गथ'फोरा बे खेरेक्टारजोब फाग्ला गोजानोसो थैस मारैनो नों गान खननाया गाना औ मिथिना हिनजाव लाबा ओरै खनदों Selang denhang nangni akan panle batan denang. Faklah ni je sudah maba kaplang kata. Oi berjauh. Mat pilih ni. Noi maba ni sini maba ralen ni. Misyang maba ralen ni. Jile je flaga sini je je. Tu hai je le maba yang mana mulai bel faklah kutua. गोरोंफोरनो हगारा हो गोरोंफोरनो हिनजाव रायलायदों न' लुनायखौनो साख्रि मोननाय बादि हिनजाव दे बखा होदेरनांगौ ना फुनदेरनांगौ गैया फाग्ला जाम जाखा जामानि बिदि खानाय जाबाय ओमफ्राय नों बालिया नाय नों बेखौ आदा नङा माबायदि होसोबोगोन जामानिसो Sian jambar dengan biji katuman aja itu jambar sian. Itu kaya juga. Lapa lah kamna beri sian. Jambar kamna ni. Bike, hare. Win fry, ahai. Nas hari deng. Fry. Nanya ngono. Ah. Komplo siang berbajar min ya. Komplo siang dengan komplo nak no. Maksudnya. Bike. Are. Bike. Kampas. Saja sikau deh anda pergi kumpulkan ni senang juga. Iya. Anda baik. Anda sikau pergi kumpulkan ni saja. Kau lang juga ni. Ilai. Ayo, ang mana ni kau boleh lingkup baik. Ah, kalau sian dah ni. Jangan lupa situ. Ih. Aku cakap faklah loh macam tu. Akhirnya ibu mana ibu terlah bina ajang ni. Hei. Uria jatuh tu macam. Mama cuma nama. Akhir mall. Mudah hangbai beri gemusliu mudah. Ibu gemu kayak gemusliu tu dah faklah ni. Mana ibu akhir lanan lakai fikir nama macam. Puasin jauh macam mana. Nunggu. Nunggu jahit tu nunggu. Nunggu faham? 사람 신나고 오는 사람 신고 랑나가로 하고 시크나자. 파이난 건지. 비상. 그나가 이거 예, 네. 온 조이 그러는. 이마. 럭지 양니지 양 소피바 아유 진이 마마만 저 꿀음에 내가 상가장 소나니 말라라이 보시나마 비상래. 그래? 꿀음 접탈래 마망 소나던 그래 양 그여울래. 진이 부탁 플레이 마트. 이 차이스도 팔이 부탁 플레이 되래. Wah, alu perlah. Oh, actually ni bisi barar na. Mana, ambil dasar no sopi dah na. Raja per. Baca ni malai. Nampak je jangan kamu kau sungguh sedih jangan naik. Nama ni bima. Nana mulai. Oh, jangan misal ayam ni tu dah official Inggeris kita nampak dah. Muak. Misal laba apa? Misal, tunggu. Hui. Laba lagi kongbai misal. Kongbai. मिठाइफोर नोंबाजि लाबोनाया मारा फाग्ला मालाबानो पाकेटसेखौ जाजोबना आरो पाकेटसेखौ जागासिनो नायलाय आं लाबोखादोंमोन बिमा नोंनो नै मानसि नङालै बे बिबाजैनो लाबोबाय नोंसोर जाजाबाय आंनि ख'या साबदोंबा बिराद सिमां मोजां आये नों रागा फोजोंबायथ' आंनि हिन्जावखौ नों बिराद जाम्बालै मानसिया होस बुजिनांगौब्रा नोङो फाग्ला बेबो जानो मानसिया नायलाय आइखोनबो बिमा नों दुखु दा मोनसे खोनाबाय बोराब नांला दे आं नोंनो नांगौबा गोदान लाबोना होफैगोन दे बिमा मा होनदों बिमा जाहा आंनो मोननाय आर'नाइ फाननांगौ मासे लुबैजाबिलै जि खाना जाबाय दाबो दखानाव खननानै आराम मोनखानाय बुस्थुखौ फाननो नाङानो जानजि बिबाजै बिबोना नांलायनाया होथारदों आइ गलाङो बिजावनोथ' माहाजोन जानो रोङा नों एथ' फिसाइ खामायबाय आरो आंनिखौ लाबाथ' नों सहायनो हायै हाब बेहायलाय मा सिथाबखो गोदाव सोरावनो ए माबा बिलाइसो सिथाबलाबायबायनो गोदाव सोराव जि गोलोमबाय आजां गाजांनो ओइ बिमा आं नोंनो मेथाइ लाबोखादोंमोन मिथिबाय बिरैयासो जाजोबदों नंगौ बिमा बे जाजोबदों साफानो सुवारा बिबाजै लाबाय गासि जाजोबबाय ए फंबाय
नोंनो जेरावबो आंखौ जेराव दुखु लिरनानैसो ओंखारफालागोन मिनिनानै बाबु लायखो मोननायाव गन्थंखौ देखायबावदों जामादार दालाय रानाखै एथ' मोजां फांखाजों खोल खोल होना होदो आङो मालाबा खानायफोरानो ये फैद खथ' मोजां खथ' मोजां रानदों आजां गाजांनो ओरै जास्टाइनाव रानदों खानायखौ बुस्रिना होदोंब्रा आङो जाम्बि दै सोरनायनि खथ' मोजां आराम फोरानना होदों रंजा गोसो खुसियै फैसा खुस्राया बेसेबां जागोन दोनथुमनाया जोंना बुरजा बुरजा जानो फैसा खुस्रा बुथुमनाय जाहैदों बेसेबां बिमा दे खिथालाय फाग्लिया सानखान्थिखौनो थिखोनो रोङा नालाय ओंखायनो थाबखौनो हिसाब खालामनो रोङा 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 जाबाय बेल' दाबो गोदाव सोरावनो जाबाय खानाया रानबाय हरलांदो खानायाबो जि गोलाव जाबाय माला मालानो दालाय जायाखै दे लाय ओरैनो हरलाय बोरो माबायदि नुदों बोरो ओरै खनसे नाहरलाय बवा बै सावगारियानो हरलाय गोदो आं आखिनाय सावगारिफ्रा माबायदिमोन फाग्लि मेगन गोसाया गावजों आंजों बैयाव आखिनानै दोनबाय आङो मालाबानो बोखानानै आइया देलाय दांलाय दे है नों मोनबाय दे बेखौ मोजां सिथाब हरबाय सिथाब हर बोरैबा जुदि आं आखिनाय सावगारिखौ नों जुदि बोरैबा माबायोबा आराम जेराव दं बाहाय सिथाबना होफिनजोबखा गोदोनि आर्टिस्टलै इन्टारटेनमेन्ट वाला आरो बे ओरै कमप्लिट दंजोबावोसो ओरै बोलाबा नुयो नैखौ नुबाय नोङो रायजोफोर बेसेबां दङ दासिमबो आजां गाजां ग्राफिक्स जोबसो जोंना रुमा मोनाफ्राव साया माया बेफोरजोंनो साफोनाय जायो साला मैया फैजादों होन सोरजों फैजा होनदों नोङो आलु अर्जुनजों ना मा होनदों नैबेजों मालाबा बै आयं फैबो फैजागोन नोङो उपेन्द्र नाथजों थिग गैया नों बाबु हारसिं दा उन्दुलाबायखा आरोना बिगिनो मोनदों नोङो बिगिनो मोनदों मोजां सिथाब्रा मानो समायनायखौ नोंसोर जानला मोनला खालामो दिलाय सौलाय दे आयौ बुलायदों नै रायजोफोर बुलायदों आंजों दे बबेनि फिसाय बुलायग्रा जादों बियो